Hello guys, welcome back to the content YouTube channel. Nang buat orang so friends, jadi nonton YouTubers nabi video skip kalau masih jelas nih. Okay, so mana nak mula video mah, jeng YouTubers pun tak mencik good news terkini. Dakle mah nawai YouTube ni pun mencik biar video biar lama. Jeng YouTubers pun tak mencik good news. Jeng YouTube ni good news kena mana ya? Berat gabung jadi mana kena. So dakle mencik good news kena mana YouTube ni pun. So be good news saja jeng mah. So friends be good news saja jeng mah. Jadi jeng agak hai. 13, 15, 16 minutes ni videos frama jene ki jengi gosabadi jeng S lagana lana hai manjare ki mumri unba gam S lagana lana hai mana kina so 13, 15, 16 jere 31 hour bebe jeng video hai ma jene ki jengi gosabadi ma mumri unba gam S lagana lana hai man zaini jahanau ma जोंनि आर्निंगा बांसिन जायोमोन सो जों बे एस को मा जेरैनोखि जोङो प्ले भिडिअ प्ले जायनि सिगां मोनसे बागेजर जरायाव एबा ससे प्ले जाखांनायनि उनाव एबा जोबहां जानायनि उनाव एबा जोबखांनायनि उनाव जेरैखि एस नुनो मोना होमबा जेरैखि 13 15 16 मिनिटनि भिडिअ मा जोंनि गोसो बायदि मा आगोलाहाय जोङो मोनब्रै मोनबा गाहाम एस लागायना लानो हायोमोन जायनि जाहोनाव मा जोंनि आर्निंगा बांसिन जायोमोन नङा होमबा जों इउटिउबारफोरनि आर्निंगा सो आरोबाव मा दाख्लै मा जेरैखि YouTube निफ्राय मोनसे गोदान मेल फैदों बे गोदान मेल फैनायाव YouTubeआ मा बुंदों जेनाखि 13 15 16 मिनिटनि भिडिअ जेरैखि मोनब्रै मोनबा एस लागायना लानो हायोमोन जोङो नङा होमबा सो आरोबाव दा बे मेल फैनायाव मा YouTubeआ मा बुंदों जेनाखि 13 15 16 मिनिटनि गाहाय मिनिटसनि जेनाखि 7 8 मिनिटसनि भिडिअसफ्रावबो जोङो थिग बेबायदिनो जेनाखि 13 15 16 मिनिटनि भिडिअ जेनाखि मोनब्रै मोनबा एस लागायना लानो हायोमोन थिग बेबायदि मा जोङो बिनि खमसिन मिनिटनि भिडिअफ्रावबो मा एबा जेनाखि 7 मिनिट्स 8 मिनिट्स बिदि भिडिअ मा जोङो मोनब्रै मोनबा एस लागायनो हासिगोन आरोखि ना सो आई थिंक एबारनिफ्राय मा जों इउटिउबारफोरनि आर्निंगा बांसिनानो जासिगोन होननानै बुंजायो ना डुवेल एबा ट्रिपलखौनो होनना बुंजायो अके सो मानो होनना बुंबा जेनाखि जोङो 13 15 16 मिनिटआव एस लागायनो लायोमोन होमबा सो बिनि खमसिनावबो जुदि जोङो बिनि खमसिन मिनिट्सनि भिडिअफ्राव जोङो बिदि मोनब्रै गाहाम एस लागायनो लानो हायोबा जोंनि YouTube नि बे जायखि आर्निंगा बांसिनखौनो जागोन होननानै सानजायो नङा एबा डुवेलखौनो जागोन होननानै बांसिन एबा ट्रिपलखौनो होननानै बुंजायो सो जोंनि इउटिउबारफोरनि आर्निंगा एबारनिफ्राय मा बांसिनखौनो जासिगोन होननानै बुंजायो आरोखि ना सो बे गुड निउसखौ मा आं खोनानै जोबोद गोजोन मोनदों सो नोंथांमोनाबो बे जेनाखि बे गुड निउस इउटिउबनिफ्राय गुड निउस फैनाय बेखौ नोंथांमोना खोनानानै मोननानै माबायदि मोनदों गाहायाव जोबोद माने कमेन्ट खालाम खोन्थाहरलाय आंनो माबायदि मोनदों नोंथांमोना अके सो बे जेनाखि YouTube निफ्राय मेल फैनाय बे आपडेट्सआ मा 27 निफ्राय एभेलेबल जागोन होनना बुंदों अके जेब्लानाखि एभेलेबल जागोन बे नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअस बानायनानै आरोबाव खोन्थाबावगोन आरोखि ना थ' बे जाखागोनानो इउटिउबआ जेब्लानाखि बुंदों बेथ' जाखागोनानो 27 निफ्राय मा 27 जुलाइनिफ्राय मा बे आपडेट्सआहाय जेनाखि बे इउटिउबनिफ्राय मेल फैनाय बे जायखि बाथ्रा बुंदों इउटिउबआ बे मा 27 जुलाइनिफ्राय एभेलेबल जागोन होनना बुंदों जेनाखि जोङो 27 जुलाइनिफ्राय जेनाखि जोङो 13 15 16 मिनिट्सनि भिडिअसफ्राव मा जेनाखि मोनब्रै मोनबा एस लागायना लानो हायोमोन नङा होमबा आगोलहाय जायनि जाहोनाव जोंनि आर्निंगा बांसिन जायोमोन थिग बेबायदि मा एबार मा 7 8 मिनिट्सनि भिडिअसफ्राव मा 27 जुलाइनिफ्राय बेबायदि जोङो 27 जुलाइनिफ्राय मा जेनाखि 7 8 मिनिट्सनि भिडिअसफ्राव मोनब्रै मोनबा गाहाम एस लागायना लानो हासिगोन आरोखि ना सो एबारनिफ्राय आई थिंक मा जोंनि इउटिउबारफोरनि आर्निंगा बांसिन जासिगोन आरोखि ना सो बेनोसै बे आपडेट्सआ सो बे आपडेट्सआ मा दाख्लै फैदोंमोन आंनावहाय मानो होनना बुङोब्ला आङो अखा हाबाय थानायनि थाखाय आङो भिडिअसखौहाय साननैसो गेप जाबाय आं बानायनो हायैया सो बेनि थाखाय सरि नोंथांमोननिसिम सो मानो होनना बुङोब्ला बे अखा हाबाय थानायाव भिडिअस बानायबाव मा साउन्ड क्वालिटिया जेनाखि साउन्ड क्वालिटि भिडिअनि साउन्ड क्वालिटिया बांद्राय मोजां जाया सो बेनि थाखाय आङो भिडिअखौ बानायनाय जायाखै अके सो फ्रेन्ड्स देखायसै नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां दा भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो जुदि नों आंनि चेनेलखौ हराबा अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेनाखि साइडआव थानाय बेल आइकन बेखौ प्रेस खालामनानै जेनाखि अल अपसन बे अल अपसनखौ क्लिक खालामदो जेब्लानाखि आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अके सो मानो होनना बुङोब्ला आङो बेबायदिनो इउटिउबजों रिलेटेड थानाय बेबायदिनो भिडिअसखौहाय नोंथाङा आंनि बे चेनेलावहाय नुनो मोनबाय थागोन अके सो फ्रेन्ड्स देखायसै बाय बाय